बैसागु मोसादों नै दिनैबो खुलुमबाय आं अनसुमै ब्रह्म माइनाव पार्टिया आंदो बिहामजो पार्टिया बैसागु मोसादों दिनैबो नै गाजा गोमजानो मोसानो फुल चार्जिंमोन गासिबो दिनै चार्जिंआनो गैया गासिबो साइलेन्टथार नै बैसागु बोथोरनि मनपुर गामिनि आइजोफोरा गासिबो बैसागु मागिनो ओंखारदोंना बैसागुनि बार नांदोंना औ नांदों दे मालाय बालागासिनो खिथिलाय दे रायजो राजा नोंथांमोन नै बिसोर समायदों गोमो गोथां गोजा गस्लाबो गोजा खावलायबो गोजा गुस्थिबो गोजा खाफाल गोजा जा समायदों मोसालाय बैसागुनि नै बैसागु बोथोरनि मनपुर गामिनि सेंग्रा सिख्लाफोरा जा मोसाथिंदों नै दावरावथार सेंग्रा सिख्लाफोरा लोगोफोर भिडिअखौ शेयर खालामना हो दे लोगोसे भिडिअखौ लाइकबो खालामनानै हो आरो अन्नानै साबस्क्राइब खालामना हो deh masa deh hai musa duduk lamayau gari faiba besar tu nanga deh